हेलो गाइस नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। स' गाइस दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ देखायनो सानदों। बे भिडिअखौ आं आदा एनिथिं एमजेनिफ्राय लानाय जादों दे गाइस। भिडिअखौ आं बानायनो सानदोंमोन नाथाय भिडिअखौ जोबोद आंनि गोसोआव जोबोद दुखु मोनदों। स' बेनि थाखायनो आं बानायनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रोदो। आंनि किडनिखौनो होनो नुमायदो। 10 लाख 12 लाख थांगोन आंनि फिसावन। जोंहा सासे बिराद गिदिर प्रब्लेमाव गोलैनानै दंलाय। गोबांनो बिदि जानाया जोबा जोंनि गेजेराव। दा आं बेखौ फोरमायग्रोनो सानो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सन्थला गामिनि थागिबि नन्दे दैमारि आरो रिनु दैमारिनि नैथि फिसाज्ला नरमिन दैमारिया थांनाय 2019 माने 2019 निफ्रायनो किडनि प्रब्लेम जानानै गोलैसोनानै दं। 12 लाख माने 12 लाखसो थांबावनो हागौ होनदों। दा हस्पिटाला जोंहा गुवाहाटीनि बे मा हस्पिटाल होनदोंमोन, नारायणा स्पेसियेलिटी ना, बावहायनो खालामगासिनो दंमोन डायलिसिसआ। दा बावहायनो न'खरनि हा हु गासैबो थांजोब्बाय। बिनि थाखाय जोंहा बे सोमोन्दोआव गोलैनाय बर' बिमा मादैया रुखु रुखु मोदै गाबदों। जि हायो आंबो खावलायो, जोंबो नाजागोन। जि हायो थाइसे थाइनै 10 20 बाबो 100 200 निफ्राय लानानै गासै बर'फ्रानो हरोबा बुरजा जाहैयो। ओंखायनो आं खावलायो मादैनि एकाउन्ट नाम्बारखौनो होना होगोन आं, मादैमोननि न'खरनिनो। बे एकाउन्ट नाम्बाराव जेसेबां हायो नोंथांमोना एसे एसेबाबो सोना हरनो हागोन। माने भिडिअ क्लिपखौ नुनानै गोबां दुखु मोनदों, गाबखांनाय फैदों आरोना। साननो थाङोब्ला जोङो दान्दिसेनि जिउ माला मा जागोन मिथिया। जों गावनाव थानायखौबो जोंनि आंगो होननानै बुंनानै लानो हाया। आंनाव गारि गुरा दं, आंनाव बिल्डिं दं, हाया जोङो। माने थाखा फैसा रां रुफाया मालाबाबो जोंखौहाय जोंनि जिउखौ बासायनानै लाखिनो हाया। बेखायनो जायफ्रा दायो थाखायावबो गब'सोमनानै दं, गिदिर गिदिर गारि गुरा बेफोराव गब'सोमनानै दं, फैगोन अलखदा सानसे बयनावबो फैयो। हाजारखि दायो सान्थियाव था, गाबोन गाबनाया नोंनियावबो दंखायो। हाजार नों दिनै दुखुआव दं, सुखुआ नोंनावबो दं गाबोन। बेखायनो बे खोथाखौ साननानै बयबो अननानै जे हायो गोसो गोरबोनिफ्राय 10 20 निफ्राय लानानैब्लाबो नैबे एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामहर आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल। बेनो आंनि गुरै खावलायनाय, अननानै भिडिअखौ हाजासे शेयार खालाम। नमस्कार रायजो राजाफोर, खुलुमबाय। आंनि फिसा हौवा, निजे फिसा हौवानो आंनि किडनिखौनो होनो नुमायदो। दस लाख 12 लाख थांगोन आंनि फिसावन। थ' गाइस बेनिफ्राय आरो दुखुनांथाव मा दंबावो नङा गाइस। माने गावनि बिमाया आरोना गावनि किडनिखौनो फिसानो होनो नागिरदों। माने उफाय गैया आरोना, माने उफाय गैयैनो होनो लागा जानांदों। माने बेखायनो नोंथांमोननि सेराव आंनि मोनसे खावलायनाय आरोना गाइस, नोंथांमोना जा एसे हायो 10 थाखा 20 थाखा बिदिनो 50 थाखा 100 जा हायो आरोना नोंथांमोना माने डनेसन होनो नाजाबानो जाबाय। माने हरनो आरो भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम, जाहाथे गासैबो नुयो आरो गासैबो बेबायदिनो एसे एनै हेल्प खालामनो हायो। थ' बेनि थाखाय नोंथांमोननियाव खावलायनाय थाबाय। थ' गाइस बेखिनियानो दिनैनि भिडिअ।